गोसोफोरखौ बावहरनाय थाबाय लोगोसेयावनो बाइकखौ बाइक थाखावनानै उखुन्दैखौ नारायण मोना सेंग्राफोरनिसिमबो बावहरनाय थाबाय दा बेवहाय आंनि मेन फैनायनि रिजोना जाहैबाय मागो दमासि फोरबो ना मा होनदोंमोनलाय फंबायमोन मागो दमासि दा ओमफ्राय मागो दमासिनि लारु फिथाफोर जादोंना जायाखै ओरैबो जादों ओरैबो मेगनासो सेनला जागोन आंना सयथि सेसा गावनानै जानांगौ लाइनानो बिराद गरम जादों आं रावखौबो सिनायासै दे खिन्थु आंखौ सिनायजोबखादों ना सिनायदोंना फंबाय आच्छा आङो दा मेन माबायावहाय फंबायमोननिफ्राय आंनो नांगौ वान कुइसन फंबायमोननिफ्राय आंनि इन्ट्र'खौ खोनासंनो राजिखाना आंनि इन्ट्र'खौ खोनासंनो जागोन होमबा आंनि इन्ट्र'खौ होग्रोनोसै ना फंबायमोन समखौ खोनासंनो राजिखाना होमबा होनोसै ना जय शिव शम्भु भोलेनाथ जय बांला गुरु कादेरसा 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं शिव गुरु जायाखैबा ओमफ्रायहाय मोनसे दंबावोना मोनसेया जाहैबाय हासेवमारि खायगाव बेस मांस हारियावनि सुखायजाव सिंगिमारा बिसमारि दे आइ सुंद्रिमाव महाखालि जायाखैबा दा ओमफ्राय आं खोनानाय बायदिब्ला माथो बे जायगायाव बिराद मोख्रा दंनो फंबायमोन मोख्रा दंना खम मेगन मोदै जाबाय बिसोर बे मोख्राजोंहाय जादोंना जायाखै बेबायदि जायगायावहाय बिराद थानो मोजां मोनो आरो माने जंगलिया होनना मिथियो आरो जायगाखौहाय दा ओमफ्राय बर' मानसिफ्राबो बिराद दंना बेहाय ओरैजाय बयसफ्रा आवाज एसे नायजाय बयसफ्रा ओरैबो माने आं लगाय लथाय नुजोब्बाय नालाय ओंखायनो बारा सिनायासैबो बारा मिथियासैबो ओमफ्राय फंबायमोना आंखौ दा मा खालामजानो लुबैयो आं नोंसिनिफ्रायसो नांगौ आंथ' नोंसोरथ' मिथिखायो फंबायमोन आंखौ आं सिंगारबो नङा जेबो नङा जायखिया जायो आङो दाहाय दोंसे गान खनगोन ओमफ्राय दोंसे मोसानांगौ ना बर'नि कालचारनि दा फिउ माने आं लगाय लथाय नुजोब्बाय नालाय ओंखायनो बारा सिनायासैबो बारा मिथियासैबो ओमफ्राय फंबायमोना आंखौ दा मा खालामजानो लुबैयो आं नोंसिनिफ्रायसो नांगौ आंथ' नोंसोरथ' मिथिखायो फंबायमोन आंखौ आं सिंगारबो नङा जेबो नङा जायखिया जायो आङो दाहाय दोंसे गान खनगोन ओमफ्राय दोंसे मोसानांगौ ना बर'नि कालचारनि दा फिउदागम मोसाया होमबा फिउदागमा जायो आच्छा दा मागो दमासिनि आंबो बहुद सिथाव जाबाय लारु जाबाय फिथा जाबाय गोग्गोम जाबाय आंबो खिन्थु बिराद अलसिया जाखायो जानाया अलसिया जाना जाया लारु जाबा ओरैजाय नायनानै बारा रायलायनाय जालायलासै दुखुसो मोनलायलांबाय खोमा बाजैमोन सिनायहरासै आङो आयंमोन नुदोंना नुदोंनो जायखिया होमबालाय आंबो जेनेबा बेहाय फैनानै फंबायमोनखौ लोगो मोनफैनानै आदा बाजैमोनखौ लोगो मोनफैनानै माने बिराद गोजोननाय मोन्दों जोंबो मोजां मोनदों इन्टारटेनमेन्ट वान फेमिलिया सार्भिस दं आखाइ थिखिदोंमोन इन्टारटेनमेन्ट वान फेमिलि दा रोजा रोजा नैबे आथिं बिजौनिफ्राय खर' थिखिनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय फंबायमोननिसिम ओमफ्रायहाय ओरैजाय बाजैमोना माबा होनहरदोंमोन नामा खोनायासै आं हरनोसो नागिरखोना माखौना बाजैया बहाया बाजै नालि फैबाय नोंनिया नालि मोनामाखै नोंसिनाव एफा बुरजा मानसियाव सोरबा सासे खिनो थागोन बे दा ओमफ्राय आं दहाय बै गेटनिफ्राय हाबबोदोंमोन बै ससेयाव हाबनाय लोगो लोगो आंनाव माने मोख्रा बोरैबा स्पेस मलार मोनामनाय मोनखादों बेहाय नाय फंबायमोन खोनाबाय सोरबा एकदमबारे बाहाय खि फादुराफोर दंना गैया दङ दा
हागोन सोरबा सासे मानो थाया जानो आंथ' नोंसिखौ खन्दा बोराय होननानैसो मिथिजोबो जाहैबाय मोसानो थाखाय गरमजोबखाना सेंग्राफ्रा फ्रालाय गरम नङा मोसानायखौ नायनो थाखाय मिथिखाना आदाबाजै मोनहा आं दोंसे मोसाग्रोनोसै ओमफ्राय दा नेक्स्टआव मोनसे गान खनसै ना मा होनो फंबायमोन होमबा आं दोंसे मोसाग्रोनोसै गोजोनथों